फ्लाइओभाराव दांलायनाय हमलायनाय खोनानायाव गाज्रि अभार जाबाय बुंनांगौ बायद' जायो मालाबा उफाय गैया गासैबो नायगिरि गेदेरफोर उन्दैफोरबाबो गिबियावनो निमाहा बिग्रोनाय जाबाय जेब्लानो थाङो मैया दाख्लै ओरै नायबोबाय थादों एक्चुअली वार्निं होखानानै दोनखाबाय बे जायगायाव वार्निं जन क'क्राझारनि जाय फ्लाइओभार बावहाय गारि पार्किं खालामनो मोनला बाइकबो गारिबो जायफ्रा पार्किं खालामनानै थाहैयो 2000 फाइन होनांनोबो हागौ नैबेखौ एसे गोबाव जाबाय डिक्लेयार खालामनाया नोंथांमोनाबो खोनाखादोंदां खौरां बिजोंनि गेजेरजों आरो पुलिसफ्राबो क'क्राझार पुलिस बिफाना बेखौ डिक्लेयार होदों जिखुनुआनो जाया मा जागासिनो दङ आं बेखौ फोरमायनो थांगासिनो दङ सोरनि फिसा जों सोरखौ मा बुंनो बबेनिफ्राय फरायनोबो थाफैयो मायो गुबुन हारिजोंबो थ' साननो गोनां बाथ्रा जानानै फैदों दिनैनि दिनावहाय जिखुनुआनो जाया दहाय सामफ्रामबो आंना बिबौ सासेया बुंहरबाय चेनेलखौ एसे क्लिन लाखिनो नाजादों बे खारनाय सोरबा गोमानाय सोरहाबा माबा जादों बेखौ दाहोसै होनदों नाथाय मालाबा ओरैबायदि उफाय गैयैबो जायो जे सोरबा मोनफिनगोन मिजिंजों होथाबनोबो हरबाय थागोन होबाबो दाय होआबाबो दाय कल फैबानो गिनायसो मोनग्रा जाबाय माने पुलिस स्टेसन थां माथां माबा मोनसे फिसा प्रब्लेमबाबो इउटुबार माने इउटुबाव होनो बेखौ जोंनि मानसिफ्रा सानग्रोलानो जे बेफोरनि बेबस्था आयेनजों खारग्रोनांगौ फार्स्टआव जेबो जाथाराबासो सोरखौबा मोनथारनोबासो बेफोरखौ ससियेल मिडियाखौ इउज खालामनांगौ दहायबो सासे आब' बुंहरबाय आं रेकर्ड होथ'ला हौवाया फिसा गोनांखा सोरबा हिन्जावजों लाइन लागासिनो दं BSF जाहैदों दा गावहाबो गथ' दं फैसाबो हरा माबो हरा गावखौ ओरैबायदि टर्चार जेबो फात्ता लाला दा गथ'खौ गाव बोरै फोरोंनो हालाय हाफाय फंबाय बिदि जाहरबाय बिदि प्रब्लेम जादों मा खालामनांगोन ओंखायनो आं बुंदों जायफ्राना बिदि खालामजायो हिन्जावफ्रा जोंहा माखासे रुल्सफोर दङ बिसिनि जायफ्रा BSFआनो होन आर्मियानो होन सोरबा पुलिसानो होन सेलारिखौ डिभाइड खालामना बेंकखौहाय जयेन एकाउन्ट खालामनानै बे नोंखौ नायाब्लाबो सोरजोंबा फाल्थु खालामथारदोंबा लागि डाइभर्सआनो लाथों सोरबा अब्लाबो नोंबो सोलिनो हानाय जानांगोन ना गथ' गथाय थानाया आं नैबे बाथ्राखौ बुंहरदों थ' गोबां आरो ड्राग्सनि बेलायाव मैया बुंहरबाय फंबाय हमनानै लांफैदो दानि बावैसो बुंहरबावदों हमनानै लांफैदो क'क्राझारनि ओरै थिथागुरि एदो सानजाहा आरो मोनसे टाउनजों हमनानै लांफैथारदो हाला एसे हमग्राफ्राबो हाख'जोबा आंनि नुनायाव बेखायनो नोंथांमोना हायोब्ला रेहाब सेन्टारफोर थायो बैफोरनि कन्टेक्टखौबो लानानै बैफोरनि थ्रुयै पुलिसफोरनि थ्रुयै हायोब्ला रेहाब सेन्टारावबो गारनानै दोनहर खायफानि बिमा बिफाया बुंहरदों जेसेबां हायो बुग्लि साजा हैदो लांनानै आं मोनसे खोथा बुंनो गोसो जायो बुंनाया गोरोन्थि जानो हागौ मादैमोन आयंमोन आनैमोन बा सोमोन्दोआव गोलैनाय हाजारखि बुग्लि बे ड्राग्स लाग्रा फेग्रा मुवा लाग्राया मालाबाबो मानिखानाय नङा आरो मानिखाया आरो नोङो मा जेरा होयो बिसोर मानिखाया लाबायानो थाखागोन बेनो रेहाब सेन्टारफ्राव जेरावहाय बिसोरनि ट्रिटमेन्ट जायो बैफ्राव दोनहैयोबा निस्सय खायफा सोलायनानै फैनायखौ जों नुदों इभेन जोंनि लोगोफ्रानो खायफा मोजां जाबोनायखौ जों नुदों बेखायनो आंनि खावलायनाय गासिबो बे बुबानो जे सोरबा एक्सन लाबाल' मोजां जागोन बेबो नङा रेहाब सेन्टारफोरखौबो जों सानग्रोनांगौ जोङो बेलेगनि सायावल' निर्भर खालामबानो जाया गासिबो खामानिखौ बेलेगनि सायावल' आसा खालामबा जाया जों गावबो मावनांगोन स्ट्रं जानांगोन जोंनि समाजखौहाय गुबुंले थासारिनिफ्राय गोग्गो थासारियाव लाबोनोबा जों साफ्रोमहाबो दायथ' दं होननानै आं सानो दिनै गाबोननि गेजेराव जों गोबांखौ बुङो नै जोंबो दाबायदियाव फिसा नुजायोब्ला दिनैनि दिनाव जाय सासे सानै अनसायनाय होदों मानसिफोर बा गासै सोमोन्दोआव गोलैनाय गाबोन जोंखौबो निस्सय खुदै मुजुगोन थ' सोब खोथा बानो क'क्राझार फ्लाइओभाराव बारानिफ्राय बारा जाबाय मालाबा खिन्थु नोजोर गोलैगासिनो दं एक्स एनडिपिआनो हक माखासे आफादफोरजों गोबां दुग्रु मोननो हागौ सेंग्रासा सिख्लासाफोर लकेल एरियानियानो जा बा गुबुन जायगानिफ्राय कलेज इउनिभारसिटिसफ्राव फरायनो थाफैनायानो जा आड्डा मारिहैसिगोन जों नुयो जेब्ला थाङो नायथावा गेदेर मानसिफोरबो बेजों वाक खालामो इभिनिं वाक मर्निं वाक गोबाङा आन्दाज मोनगोन नायथावै थासारि बुंथावै थासारि खायफा बुंनो हागौ बेफोरखौ बुंनानै जेबो लाब गैया माबा दांलायबाय थानाय खुदुमलायबाय थानाय मा बेफोरो प्राइभेट प्लेसफोर दं दा मोजां मोनलायदोंबा गासिनोबो देखायथारनांगौ नामा थ' गेदेर मानसिफोरबो थाङो असनमान माबायदि
गेदेर मानसिफ्राबो बुंनो रोंगोन थ' मालाबा गोग्गोम मोननो हागौ जायफ्रा बिदि थांगासिनो दङ जों बुङाखै नोंसोरखौ मोजां मोनलायनाङा माबा नाङा मेगन सादों बेखि नङा नाथाय बुंनांगौ बायद' जायोना मालाबा मानो पाब्लिक प्लेसाव इसिबां गाज्रि बिदि देखायनानै लायो सोरजोंबा माबाफोर खेबनानै हगारजाबा ओमफ्राय सोरबा जासिगोन होनबासो बिमा बिफायाथ' बुंबा मिथिला बेखायनो गोजानाव थाफैग्रा जायफ्रा रुमावनो थाफैग्रा माग्रा बिमा बिफाफ्राबो नोजोर होनांगौआ बिराद गोनांथार जाबाय फिसाखौ खांदों जेब्ला गोबाङा सानो आंना फिसाया मोजां दंहैयो मायो खिन्थु गोबाङानो नै बिदि फाननाय मानाय बुंनायजोंथ' जेबो मोजां खालामनो हाया नाथाय नैबे आं खावलायदोंसो दायो जाहाथे बेफोरखौ एसे साबधान जा नङाब्ला एक्सन लाजायोब्ला मालाबा बिराद गेदेर खर' गोलैनो हागौ नोंथांजोमोना थ' बेखिनियानो बे आपडेटआ क'क्राझारनि बेसेबांबा गोजौ बिल्डिंनिफ्राय दोनथ'नाय जाबाय लाभ इउ अल बुंनायफ्रा गोरोन्थि जादोंबा निमाहा आं फोरमायबाय आरोना आपडेट जि आं नुदों दायो